केमेरा थाराव खेबनांगौमोन बेनिखा थाजोब फासुल जों थाबाय Hello, what's up people? Gwdan video फैसिगोन नोंथांमोना नेनानै था जों बुहुतनि भिडिअ बानायगासिनो बुहुतनि भिडिअ ओमफ्राय नोंसोर शेयार खालाम साबस्क्राइब खालाम चेनेलखौ गोदान बा साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ नायनानै नोंसोर शेयार खालामा जों भिडिअखौ बानायगासिनो नुवाखै बुहुत दं खाथियावबो केमेरामेन बुहुत बे बुहुत मिथिबाय बे बुहुत नैबे एक्ट्रेसमोन जागोन बिसोर एक्ट्रेसमोन बिसोर एक्टरमोन एकदम जों बानायगासिनोलै बानायगासिनो नै जों कारपेटबो लाबोदों मिथिबाय फैगासिनो थाबैनो नों माबा मोनसेलै माबा मोनसे फिथाबो जागोन ना जालालै थाबबानो जालालै फिथाबो हाजो बुंदो सोर नायखांजानो बेयावबो सोर नायखांजानो बेयावबो 10,000 साबस्क्राइब खालामना हो बाबा होनदो सोर नायखांजानो आंजों आं खाथियाव फै आं बिराद नायखां रोङो हमजानो जाबाय आं बुलायनो जाबाय ओइ थ' बानायसै मिथिबाय जोंना टाइमा बारा गैला जों बानायनांसिगोन सान्दुङा जोबसिगोन नै ओरै मोनासिगोन ओरैजाय बालाबारि गोजा भिडिअआ हिट जागोन रायजोफोर खासिबारियावसो So guys, welcome back. ओइ मा होनो welcome back our YouTube channel हा Hey guys, जोंना भिडिअआ 50% शुटिं जाखांबाय ओमफ्राय जोबसिगोन दसेनि उनाव ओ माय गॉड नोंथांमोना नुनो मोनसिगोन नै बुहुतना थै ओंखारजोबबाय खरा गावबाय लामाजों फैनाय सोरबा खानाय गोसोम हाय लोगोफोर जोबबाय So guys, finally जोंना शुटिंआ जोबनानै जों थाइजौ खाजि जाबाय ओमफ्राय पेप्सि लोंबाय जों बहुत खस्थ' खालामबाय ओमफ्राय जों दा न'आव थांसिगोन नै एक्ट्रेसआ ओमफ्राय बुहुतखौ देखाय नैबे जोंनि बुहुत जोंनि पेड'नि बुहुत आयो माय गॉड अजा दं ओरैजाय अजाखौ देखायदो बुहुत रानि ओरै फै अजाखौ ओरै गाफ्लेगोन थाइजौआ थाइजौ खाजिखौ नै माने बन्द' खालामखो आइ थरा खालाम बरिया थाइजौ खाजिया बरिया चेनेलखौ साबस्क्राइब खालाम शेयार खालाम लाइक खालाम फैदो दे बुहुत रानि दे बेनोसै लामानि लाबोबा आं जानायखौबो खेयाबो नै जासिगोनलै फैजानो खेबनो खेबना नायनोसै होनदां मिथिया लाबो मालाय आफाफ्रा